लेट्सबियान बड' ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआनो जादों जोङो माखासे फट'शुट खालामनो थांगासिनो मोनसे समायना रमायना जायगायाव अब्ला नोंथांमोना बेखौनो नायलांदो जोबजासे लोगोफोर अब्ला लेट्स गो गाबो ओरै नायदो गाइस बैसोरनो सिगांजोब्बाय आसोलफ्रा फट'शुट खालामग्राफ्रा वाव आच्छा लोगोफोर नै प्लेसआव सफैबाय जोङो बिराद समायना रमायना एमाजिं प्लेस बेयावनो जोंनि फार्स्ट लकेसन फट'शुटनि जोंना सालथेया नै सालथे मा होनखो जों माजों लागोन फट'खौ आङो नै केमेरा होनदों केमेरा मा केमेरा बेलाय DSLR ना मा होनो DSLR वाव दिनैनि फट'शुटआ नै बेजोंसो जागोन DSLR-जों फुरा सैलाबनाय नुखागोन सालथेखौ जखायसे दारि लालायनाय ना अब्ला नायलांदो बयबो जों फट'शुटखौ जागायदिनि नोंथांमोन गासैबो मोजाङै नायलांदो जोबजासे नायलां भिडिअखौ गोबां डेन्जार फट'शुट खालामगोन जोङो नैबे फार्स्ट लकेसनाव जागायबाय जोंना सालथेया नै केमेराखौ खालामगासिनो अब्ला नायदो वाव डेन्जार नुदो ओइ जोंना जागासिनो सालथेखौ लाजेनबाय ओरैहाय फुराबो खेबग्राया आं जाबाय माबायदि जायो बारा प्रफेसनेल ग्राफारबो नङा ओरैनो मैया दाख्लैनिसो ओरैनो सोलोंनायबो गैया जास्ट ट्राइसो नायदों लोगोफोर नायदो फट'फोरखौ दा मोननैसो देखायना होलाबायगोन आं नोंथांमोनहा गोबां डेन्जार जायगा नुगोन ओरै थांबाथ' आंला बाज्रुमनो नागिरखो ना माखो फट' खेबजानाय बिदि जायो थैलाबायगोन नै जोंना फट' खेबजानाया लांथिया जाजोब्बाय फुरा गस्ला सोलायगासिनो ड्रेस चेन्ज बिराद मोजां मेकआप आरो नै सिक्स पेक देखायलायनाय सो जाबावसिगोन बडि बिल्डारफोर बादि नायदो देखायलाय वाव नाखाया जेबो नाखाया लोगोफोर लकेसन चेन्ज खालामनो थांगासिनो दायो नै जोंना मोनसे जायगायाव फट'शुटआ जोब्बाय वाव बरिया नेचार बिउटि नुजोबखायो जायगाफोरखौ नायलाय प्लेसफ्रा औ नो साइकेलनि फिसा होनबा फाब नांगोनलै बेफोरखौ ह लामा गाज्रियावनो नायदो इस लामा सिदिरियालै साइकेल साफा नै लोगोफोर नांजोब्बाय फुरा बरिया सानराइज गाइस नै नायहर जोंनि जायगानिनो एरियानिनो फुरा नेचार बिउटि मानो गोजान थांनांलायगौ जोंनि जायगाफ्रावनो बिराद समायना जायगा दं फट' लानो फट' खेबजाबानो सिनारिफ्रा एसे बेलेग रोखोम नुखायो अब्लालाय जोंलाय मानो गोजानाव थांनो सालथे मोननानै लालायगासिनो साइकेल सेनगनानै लेट जाबाय मोजां ना सालथे नै सासे दाबोसो गानलागासिनो ओरै खेबबाय वाव नाइस भेरि नाइस बहुत बरिया सालथे वाव डेन्जार फट' खेबगासिनो नै ओरैबो दंजोबो गासिबो बरिया नुयो बाव लाबाय जोंना नै खेबग्राया फंबाय जाबाय आइया ससमाया दालाङाव थाबबायगोन लायफिनद' दालां खुथियाव औ साइकेल थांबो ओइहाय ससमा बावजोब्बाय जोंना फट' खेबजानाय गरमजों समायना रमायनाबोरो Oh my god, wow, बोरो फट'खौ oh my god, वाव सेक्सि जादों सेक्सि फुल सेक्सि बरिया माजिं प्लेस लोगोफोर गोदान जायगायाव सफैलायबाय नै बुहुत सुन्दर जायगा दिनैहाय नै ओरै बिराद बरिया बिफां दं बाव जों माखासे फट'शुट लानोसैलाय नैबे खन्द'आवनो नायलांदो अब्ला भिडिअखौ
जोंना फट'शुटआ जोब्बाय जों थांसै मोनाबायबो सानबो गैला नोंसोर माबायदि मोनखो फट'शुटखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम फैनायखौ सिगां नुजाहैयो आरो आसा खालामबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोननानै बयबो शेयार खालामबाय जोंनि फट'शुटखौ जोंबो बारा एक्सपिरियेन्स गोनां फट' खेबग्रा नङा ओरैनो जास्ट सिम्पोलै ओंखायनो माबायदि मोनखो एसे खिथाहरदो गाइसफोर अब्ला भिडिअआ बावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय